Hello guys, teman-temanku आंनि YouTube channel गासिबो बरायबाय नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै जाबाय जों दा माने दा गावनो फैदों आरोना नै लाबार लाखाबाय जों दा गावनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै जाबाय आरोना नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो लाबार लांनानै माने दाउ मोना माने जों गावनाय दा आरोना अमा मेजेम दङ आरो सासे लोगो दङ माने जों दा माने गामिनि गोजा ज' जानानै माने दाउ होनो थांनाय आरोना मोनो मोना नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाबो मोजां मोनाबाबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बास ओरैनो बर'जों बर' अनलायनांगौ आरोना बर'जों बर' नायलायनानै भिडिअखौ माने शेयार खालामना होलायनांगौ आरो जोंथ' दा फिसा लेभेलनि नालाय ओंखायनो जों माने गिदिर लेभेलाव थांनो लुगैयो आरोना जोंबो फेमास जानो लुगैयो आरोना बिदिनो जोंबो दा फेमास जानो लुगैदों आरोना ओरैबादि जेरै दा क्रिटिकेलमोन ओरैबादि बिसोरो बायदि माने नोंथांमोना माने भाइरेल भिडिअ होलायो आरोना नै ओमफ्राय जे जाय माने मोनसे भिडिअ भाइरेल जाबा नोंथांमोना माने गाज्रि भिडिअखौल' नोंथांमोना शेयार खालामो आरोना जे सोरबा भाइरेल जानाय मानो जानाय बिदि मोजां भिडिअ होबा नोंथांमोना नाया नालाय नाया आरोना ओंखायनो नोंथांमोना नायनांगौ आरोना बेखिनियानो देग्लाय फोथाराखै माने एवाखै देग्लाय थांनाय बोसोराव खम फोदोंमोन मथा मथि सासेनो 12 बिगा 10 बिगा आरो फोदोंमोन देग्लायथ' गैयानो सिगां अखादोंसो लस जादों नालाय ay dito gulong ayam dito gulong very nice pure pure piece pure garden ini mere garden neng angke muzang merina mengion gaang thangna thaya Ang isim ko sigaro na nay nung hangon malik ko dekai na deng iginya gasay ito ko bole nay na deglay pa niya iginya gasay sigaro na ya baba gupita mungkin hai balik ini bekor bari ma bekor pun lagi nih mas yani ada umami jam singelku mane thangmona naina thayo ko sigi arna ya bangsin naina arna mane sab sama bangsin mane khamna da arna gabang mane umami jam arna mane singel chetai sare buga sina arna da simba mane sab mane 1 year sini barlang arna thangmona mane sab khamna da arna umami jam mane gojo lebe sin taw kalang hayo
ना खाराखै दा नुवाखै नुनायाथ' दाथ' नुथ'वाखै बेलेग हाग्रा मिसौ नायबावनायबा आरो मोननायनि बाय आखाफोर दंमोन आरो सेसाखौ बिदि थाबायथिंबा मोनो नामा मोजां होआबा अबसे आंबो मिथिगो जोंनिथिं आरो थाबाय थाबायसोयोना अ नंगौ नामा नोंसिना बेलेग होनबा न' होनाया सिस्टेमा जोंनिथिं थाबाय थाबायसोयो बेलेग इमान होयो नामा जों मिथिया थखन गोदोर गोदोर लानानै सो हैयो जोंनिया इमान बायो नङा होमबा आथिं थखनाबो ओरैबायसा थखन औवा बुरखानिसो ओरैबायदि थारमाने खनसे नांबानो थैखानाय जोंनि आरो खननै खनथाम बुलायनाङा नोंसिनिया इदि होआ आरो न' दाउ गावै गावै सेसा होसो होयै होयै मेंबाय आरोना माने सेसाखौ दासिमबो मासे मोनाखै आरोना दा मासे मोनाखै नोंथांमोना नायलांबाय था मोनो मोना दा आं दा जिरायनानै दा मबाइल थुगासिनो आरोना नै साबस्क्राइबाबोथ' आं माने थांबायानो माने नोंथांमोना अनबाय लाइक शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनानै शेयार खालामना होदो आरोना जाहाथे बेसे जौगाबावो आरो अमा मेजेमदों बे बिथांनिखौबो अमा मेजेम चेनेलखौ माने साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय आरोना माने बिथांनियाबो माने 500 तिनि थांना दङ आरोना माने नोंथांमोना आरो 500खौ शेयार खालामनांगौ आरोना 500 जननो ना जाहाथे 1K जायो अमा मेजेमनिया बिथाङा गावनि खुगाजों एसे बुंना लाथोंसै आंनि अमा मेजेम चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर थाब थाबै आंनिखौबो एसे जौगाहोदो आरोना लोगोफोर फिसा क्लासाव थाबाय थानो आंबो बाबाय एसे गिदिराव दैखांहरदो आरोना लोगोफोर नोंथांमोना एसे सापर्ट होदो सापर्ट माने जायखौनो सापर्ट माने जौगाहोनो थाखाय एसे माने हेल्प होयो बेखौनो बुंनाय जाहैबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खेबसे आरो वेलकाम जासिहरबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौबो थाब थाबै शेयार खालामो लोगोफोर दा जोङो माने फोथाराव दंफायो मानो थाखाय फोथाराव फैदों होनोब्ला जोङो दा माबा सेसा होनो फैदोंमोन आरोना लोगोफोर सेसाखौनो मासेबो गैया